जोब्बाय हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायथरनाय थाबाय गोदान भिडिअआवहाय आसा खालामो नोंथां मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' नोंथांमोना आंनि भिडिअआ मा होनोब्ला आङो खम समावनो मेकआप खालामनो हानाय बा मोखांखौ मोजाङै मोजां खालामनानै जोङो बाहेरायाव थांनो हानाय हिन्जावफोराथ' बिराद प्रब्लेम ना मुसुगुर बानायनांगौ लिपस्टिक फुननांगौ अनेक किसु आरोना स' फाउन्डेसन फुननानै आङो फेसबुकाव मोनसे जिनिस नुदों आरोना थ' बे वाक हैना होआ होननानै आंबो खामानि हैना होआ होननानै बे बुस्थुखौ बिहरदों आरोना स' देखायनोसै खम समावनो मेकआप खालामनो हागोन माबा खालामनो हागोन आरोना गावखौनो गाव मेकआप खालामनो हागोन स' नायनोसै बे जिनिसा खामानि हैना होआ स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो गाहायाव होनायखौ खामानि हैना होआ नायनोसै आरोना स' नायलांबाय थादो नै फुनो माबादि जायो नायनोसै